गाइसमोन आं सिनाफिन गासिबो बरायनानै थाबाय फेब्रुवारि 2 चेनेलाव गासिबो बरायनानै थाबाय बे बर' सिख्लाफ्रा मा जामारखो गावखौनो भाइरेल जानो लुबैनानै खालामो ना गाव सिनायथि जानो लुबैयो होननानै भाइरेल खालामो आं रागा जोंदों खिन्थु बेलेग फाउन्डेसनजों भाइरेल जाना मा देखाय आं नुजा खालामबा भाइरेल जानाय बेलाय आरो बे सिख्लानि बिमा बिफा दंना गैया आरो बिदा बिनानाव बिब' दंना गैया गामि दंना गैया बियो बि भाइरेल जानो बेलेग भाइरेल जाना बेलेग बहुत ड्रेस दङ बहुत फेशन दङ बिदिनो भाइरेल जा मा आबां जाबां सिख्ला मानसि बायदि जायो भाइरेल जाना बेलेग फाउन्डेसनजों भाइरेल जा बहुत दङ बहुत केरेक्टार दङ भाइरेल जानो थाखाय बेखौसो मोनबाय केरेक्टारा भाइरेल जानो बिमा बिफा दंना गैया बिब' बिनानाव दङ गामि दंना गैया एबसु दंना गैया भिडिअखौ एसे शेयार बानायना हो गाइसमोन हमदो हमनानै एसे माजिबा स्टिक जायो बिदि सिख्लाफोरखौ एसे मानजिनांगौ जेसे हागौ शेयार बानायना हो गाइसमोन बहुत केरेक्टार दंथ' बिदि भाइरेल जानो बहुत फाउन्डेसन दङ भाइरेल जानो बेखौसो मोनबाय नामा बे एसे मोजां नायनानै एसे हागौ भिडिअखौ शेयार बानायना हो हमनानै एसे माजिबानो गाहाम जागोन बिदि सिख्लाखौ गामि दंना गैया आरो बिदा फंबाय लासिं सिं जायो मान सनमान दंना गैया बे एसे हमनानै एसे सावरायलाय गामियाव गाइसमोन गामियाव सावरायलाय एसे हागौ शेयार खालामना हो भिडिअखौ गाइसमोन गामियाव सावरायलाय ओमफ्राय बेयाव दिहुन मानि थाखाय बिदि खालामदों बेलेग केरेक्टार दङ ना भाइरेल जानो थाखाय मा नुजाहां माहां देखायलायनाय नुहां माहां देखायलायनाय बेलेग बेल' नङाना बहुत भाइरेल जानो बहुत माबा दं केरेक्टार दङ बिदिनो भाइरेल जा जेसे हागौ भिडिअखौ शेयार बानायना हो गाइसमोन आरो एसे सावरायलाय गामियाव गाइसमोन सावरायनानै माबा खालाम सलुसन खालाम बेखौ लासिं सिं जायो बर'नि मान सनमान जाजोबो बिदि सिख्लाफोर बिदि केरेक्टारनि मानसि थायोबा बर'आ एसे माबा जायो बर' हारिया माने मान सनमान गैयै जायो गाइसमोन जेसे हागौ भिडिअखौ शेयार बानायना हो आरो लाइक खालामना हो गाइसमोन गोदान चेनेल साबसक्राइब खालामना हो आंनि चेनेलाव गोदान हाबफैदोंबा गाइसमोन जेसे हागौ शेयार बानायना हो गाव सिजोबना शेयार खालामना हो गाइसमोन एसे सलुसनखौ थप लाबोनो हानाय बायदि बेल' नङाना केरेक्टार बहुत दङ बेजोंल' भाइरेल जायाथ' केरेक्टार बहुत दङ बिमा दङ बिफा दङ बिदा फंबाय दङ गामि दङ बिसोर लागै एबसु दंना गैया एबसुफोर मा खालामना दङ मोनहैदों मोनाखै भिडिअआ एसे हागौ शेयार खालामना हो गाइसमोन थेंक इउ बाबाय एसेयावनो गोजोननाय जाबाय एसे हागौ शेयार खालामना हो गाइसमोन थेंक इउ सो माच फर वाचिं